मोजां जाखाबाय नै लोगोफोर। हाय लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो जोंनि दिना आर्टि ब्लग चेनेलाव आरो फिन खनसे दिनै बरायहरनाय जालायबाय। नानिया दासो सिखारदों, मोखां सुदों, ओंखायनो रागा जोंदों नै। बिदिबा लोगोफोर, आङो दिनै मा मावगोन, मा खालामगोन बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै भिडिअ लालायबाय आरो लोगोफोर। नोंथांमोना नायलांदो दसे सम होनानैब्लाबो। जोंहा नानिया मोनायाव उन्दुआखै, दिनै 3थायावसो उन्दुदों। ओमफ्राय दा 3थानिफ्राय 10थासिम उन्दुबाय आरो फुंनि 10थासिम उन्दुबाय नानिया। ओमफ्राय नै गावहा क्रिम फुनगासिनो जायानो। स' लोगोफोर, आङो दिनैहाय माने नारजि ओंख्रि संनो नागिरदों आरो। बे नारजि ओंख्रिया जोंना स्पेसियेल जागोन आरो, थावाबाबो। माने आङो बुंनोसै, जेबो नङा लोगोफोर, माने बिजावजालि माने बिनानावखौनो बुंनो ना, बेनो माने हाबा जायाखै आरो, माने ओरैनो बिबनांजों रायलायो। बिबनांनो हरनो नागिरदों आरो नारजि ओंख्रि। दा बिनि थाखायनो दिनै आङो संनो नागिरदों आरो अमा बेदरजों। आबैया दा अमा बेदर फोरानगासिनो। अमाखौ एसे फोरानबा मोजां जायो ना मानो। ओमफ्राय दा आङो इदिनानि थाखाय मेगि संगासिनो लोगोफोर, थ'दो नायहैदो। बेलाय नै लोगोफोर, अमा बेदरा नारजिजों संनोसै जोंहा नै। स्पेसियेल जोंहा दिनै। नै नारजिया बेयाव बेसेबा गिदिर थौआवनो मावखाबाय। नै नानिया मेगि जागासिनो जोंना नै। फुङाव मेगि जायो, बेलासियाव ओंखाम जायो, हरावबो 10ता 11तायाव ओंखाम जायो। नासाय साम'सा गंनै जोंहा जारलासोहाय। लोगोफोर, मुला बिबार बेखौ भाजा एवनोसै। जों मामि जानो खाहैदोंमोन। ओमफ्राय नै थाव RCMनि थावसो जायो जोंना, सोनांगौ नै। निदे थाव बाजागासिनो नै जोंहा इदिनाया। गगिया नोङो नै थावखौ दा नोङो गोग्लैहोदे, ओमफ्राय सोमावना होनानै। जारलाहाय लोगोफोर ने। लोगोफोर, एसे नांबावगौ, माने गेलेयाखै बांद्राय, एसे साना लाबावनोसै आङो। नारजिया गोरलै ना। खालामना लाखाजोब्बाय नै लोगोफोर आङो। बानलु, सामब्राम, ओमफ्राय सामब्राम गुफुर देनाय, ओमफ्राय संख्रि, जिरा, ओमफ्राय हालदै। नारजियाबो जि मोजां गिलिखाबायना लोगोफोर। दा आं अमा बेदरखौ संग्रोनोसै आरो। नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि संनायखौ। अमा बेदरा नै लोगोफोर, कारेन्ट गैया लोगोफोर, जेबो नङा, बारा सोरांखौनो नुवा। आंना दुंबाय माबाया थौआ दुंबाय। संख्रि हरनोसै, बिनि उनाव नै सामब्राम गुफुर, ओमफ्राय हालदैखौबो हरखानोसै। गासैखौबो होजोब्बाय लोगोफोर। फारसेथिं लाइ मैद्रु, मा होनो लोगोफोर, सरि हा, मुला बिबार भाजा एवबाय बेखौ। ओमफ्राय ओंखामा मोनखाबाय नै, आंना थौआबो दुंबाय, आं बेदर हरनोसै लोगोफोर। बेदरा मेजेम जानांगौमोन। मा नारजि बेदर मा होनो बेदरसो हरदां सासेया मोनजाबायलै जोंना नानिया। गांफुरा फैबाय दा। मामि, नों मा मोनजादों? बयसो गिनानै फैबाय साला। मा जादों नों मामि? मा जादों? मा जादों? आं जायाहाय। अमा बेदराव होनोसै नैबेखौ एसे। जि मोजां जाखाबाय नै लोगोफोर। नारजि होनोसै आं दाना बेयाव।
थौयैनो लुनोसै लोगोफोर थौयैनो थिगसे गोदौ होनोसै लोगोफोर नै जि मोजां जाखाबाय मोनबाय थाथोंसै दाना बेसे गोबाव मोनो जि सुनांगौ दङलाय लोगोफोर आंना नै जा बुरजानो नै आं जि सुना लाग्रोनोसै लोगोफोर ओमफ्राय ओंख्रिया मोनबाय थाथोंसै हिन्जावफोरनि फिसा गोनांनि खामानिबाथाय बेनोसै लोगोफोर खालि जि सुनाय संनाय खावनाय बेनो आबै दांदेरलायबाय नै जोंनिया बिराद गोथाव जायो आबै दांदेरबा जोंना ओंख्रिया आबै दांदेरबाथाय मोनबायबो ने मोनबाय जोंनि नारजि ओंख्रिया नै गोथावनो साखिनोसै आं लोगोफोर हरनोसै नै लोगोफोर बेखौ स' लोगोफोर आङो भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै बिराद बेस्थ' आङो दिनै माने बेलेग खामानि जादों ओंखायनो आं भिडिअ लानो हानाय नंला बेखायनो आं बेयावनो फोजोबनोसै लोगोफोर बाय बायसै